हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो खनसेबाव आंनि चेनेलाव बरायफिनबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय लाबोदों फेसबुकआव भिडिअ'आ अट'प्ले मानो जायो आरो बेखौ माबोरै हमथानो हागोन। नोंथाङा बेखौ लानानै खर' सागासिनो दंब्ला जिंगा सिनांगौनि जेबो बाथ्रा गैया, आं दिनै सुस्रांनानै होगोन। नोंथांमोना नुनो मोनदों आंनि मबाइल स्क्रिनआव भिडिअ'आ हारसिंनो अट'प्ले जादों। नायनो हागोन नोंसोरो। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौ अल खालामनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ'फोरा नोंथांनियाव गिबियै मोनहैयो। मानोना नोंथाङा बिदिनो गोदान गोदान टपिकनि सायाव भिडिअ'फोरखौ नुनो मोनगोन। भिडिअ'नि साउन्डखौ कपिराइटनि थाखाय होनाय जायाखै। भिडिअ'खौ अट'प्ले अफ खालामनो थाखाय नोंथाङा थांनांगोन थ्रि डटआव थांनानै स्क्रल आप खालामनानै नोंथांमोना नुनो मोनगोन सेटिं एन्ड प्राइभेसि, बेयाव क्लिक खालाम। बिनिफ्रायनो मोनगोन सेटिंआव क्लिक खालामखांनानै नोंसोर मोनगोन स्क्रल आप खालाम, ओमफ्राय मोनगोन मिडिया एन्ड कन्टेक्ट, बेयाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंसोर नुगोन अट'प्ले भिडिअ'खौ नेभार अट'प्ले भिडिअ' खालामनानै हो। स' बेनो सेटिंआ, जेबो गोरा नङा, इजिसो। स' नोंथांमोना नुनो मोनबाय आंनि स्क्रिनाव भिडिअ'फोरा हारसिंनो अट'प्ले जायाखै, दा अफ जाबाय। उनाव भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे फ्रेन्डफोरनो, जेसेबां फ्रेन्ड दं बेफोरनो शेयार खालाम। भिडिअ'खौ फोजोबनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ अल खालामनानै हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ'फोरा नोंथांनाव गिबियै मोनहैयो। नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै।